खाम्फाना खुफा बरगयारि सांदों जोंनिफ्राय जोंनाव खाम्फानाय लोगोसेनिया सासे दंफैयोमोन खुफा बरगयारि बेखौ जों लात मारिनानै फाथायहरदों बेखौ लात मारि जों मोनायाव थिगसे आरो सानै स्टाइल बोराय दंबावो बिसोरखौबो लात मारिगासिनो दं थाबैनो मिन्थिगोन नोंसोरो बिसोरखौबो माने जोंनि पार्टियाव माने गेसाव बेदर गैया बिसोर गेसाव बेदर जानो नागिरबाय ओंखायनो बिसोरखौ जों खिबुआव जोनानै फाथायहरदों आरो सानै थांबावगोन बिसोरखौ जोगासिनो दं थांथों होननानै आं दा इउपिपिएलखौ बे जोनोमावथ' बिपिएफआ आंखौ लांनो हाया उल्था बिपिएफखौ आं हारसिङैनो एबार इउपिपिएलआव लाबोजोबगोन सासेबो बिपिएफ दैदेनगिरि दोननाय नङा बे राकेश ब्रह्मआ दिनै बिथांमोननि खोथाखौ जोंनि लाइमोन गांखं सेन्ट्रेल लाइमोन गांखं आरो माइनरिटि सेलनि गांखं सेन्ट्रेलनि मोननैजों लोगो लानानै जोङो गसाइगावनिफ्राय माजबादसिम मोनसे माने हाबाफारि लादों चलो बिटिसि पाल्टाय सासे बारिजों मानोना थांनाय बाराव हाग्रामा महिलारिया मुसलमान समाजनि 80% माने आउट अफ 5,50,000 माने भट बिनिनो 4,00,000 माने 25,000 भट हारसिङैनो 80% भट लानानै बांगाल माने मुसलमानफोरनि बिथाङा माने बिसोरखौ थगायदों दा हानि पाट्टा होगोन होनना बुंदोंमोन हानि पाट्टा मोनसे होआखै एटाव माने माटी पाट्टा দিয়া নাই আৰু কৈছিলে কি আমি মুছলমান সকলক নিৰাপত্তা দিম আদিবাসী ভাইসকলক নিৰাপত্তা দিম বুলি কৈছিল মুঠেই দিয়া নাই আদিবাসী আৰু বড়ো লোকৰ সংঘাতেই হ'ল আৰু মানে मा जाबाय मुसलमानफोरखौ मस्जिद बुख्रुबलायनायसिम आरो श्रीरामपुराव बिराद गाज्रि हाबाफारिसिम बिसिमहालागै मोनसे थासारिया थांनाय 6 दानाव माने असान्ति मोनसे परिबेसा जोंना माने बिटिसि ओनसोलाव सोलिगासिनो दं बेखायनो जोङो जिहेतु जोंना सान्थियानो मेन मथ' जोंना इउपिपिएल दोलोना गतिके सान्थियै थांना थानांगौ बयजोंबो अनलायनांगौ आरो बे हाग्रामा बायदि थगायसुला राजनितिक दोलो बिपिएफ बे बिपिएफ दोलोखौ एकदम बुथुनानै एकेबारे ब्रह्मपुत्रआव बा नैबे संकस दैयाव बेखौ गारहरथारनांगौ बेखायनो गसाइगावआव आं दिनै फार्स्ट गिबि खेबनि थाखाय जोंनि मुसलमान भाइफोरनि न' आं हाबदों आरो बिराद सहाय मोनदों बिथांमोना आंखौ फैगोन होननानै लोब गामिनि मानसिफोर नेनानै दङ रमजान मास बिथांमोनखौ दिनैनि दिनाव फैनायखौ आरो बिथांमोना आरो बिराद आंखौबो साबायखर बावदों बे खोथाखौ आं बुंनो हायो जे नैबे फैगौ बिधानसभा इलेक्सनाव माने हाग्रामा महिलारिनि जे पार्टी बे एबाराव थानाय नङा आरो बिटिसिखौ जोङो 2 मासनि उनाव जोङो सिफायफिननानै गोदानै जों इलेक्सन खालामफिननायनि जोंहा सिमां जों दिनैहालागै दानि जि जोंनि सिन्ताधारा जों बुंबायानो जोंहा मुसलमाननि भटखौ जों बिराद आसा खालामदों बहुद आसा खालामदों आरो मुसलमानफ्रा जोंनो भट होगोनखौबो जों दा आन्दाज मोनदों मानोना बिसोरखौ बिराद थगायबाय दाख्लै आरो जुदि बर'नि उनावनो जिहेतु मुसलमान 80% माने दाख्लै हाग्रामाया 7,80,000 भट मोनदों बिदिनो 4.5 लाखआनो मुसलमान जिहेतु आरो बे 4.5 लाख नङा जोंनो जुदि 2 लाखबो मुसलमाना भट होयो 2 लाख खालि आदिबासि आरो मुसलमान लोगो जानानै अननानै जोंनो 2 लाख होबानो हाग्रामाया मोनसेबो सिट देरहाया हाग्रामाया मोनसेबो सिट देरहाया बेहा बेबायदि थासारियानो गैया बिनि पार्टियाव खुनु बिथां गैया